जे जोंनि बे BTC ओनसोलाव BPFआ आरो थानाय नंला बियो रोखा जाबाय। दिनै जोङो सोलायनांगौनि थाखाय सुबुं गौमा जोङो बे मुसलपुर जिल्लानि सिङाव थानाय बरबरियाव जोङो बे हाबाफारिखौ जोङो लादों। दिनै बेवहाय जोङो मोननै हाबाफारि लादों। फुंनि बाहागोआव जोङो लाइमोनफोरखौ लानानै मोनसे सावरायनाय हाबाफारि जोङो लादों आरो बे हाबाफारियाव जोंनि UPPL दोलोनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' साराबो जोंजों बाहागो लाफादों आरो बे लाइमोनफोरनि जे जथुमा बे जथुमायाव हाजार हाजार गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय गोबां बेबादि सोलोंथाइ लानाय बा बेबादि एजुकेटेड इयुथ्सफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो जोङो मोनसे सावरायदों जे फैबाय थानाय समाव UPPLआ सरकार दायोब्ला जोङो लाइमोनफोरनि जे समस्या बिसेसकरि जे निबुनुवा समस्या बै निबुनुवा समस्याफोरखौ जोङो समाधान खालामनो थाखाय UPPLआ जोङो नाजागोन आरो जोङो खामानि मावगोन बे मोनसे बाहागो आरो नैथि हाबाफारि हिसाबै जोङो बे बरबरियावनो जोङो मोनसे हाबाफारि लादों बे जाबाय सोलायनांगौनि थाखाय मोनसे सुबुं गौमा जे सुबुं गौमायावनोखि दिनै हाजार हाजार मानसिफ्रा मोनफ्रोमबो हारि माहारिनिफ्राय बेवहाय बाहागो लाफैदों आरो बे बाहागो लानायनि गेजेरजों जोङो बेखौनो रोखा बुंनो हायो जे दिनै बाक्सा जिल्लायाव BPFआ खुनु मोनसे समस्थियाव देरहानो हानायनि क्षमता गैला बा बेबादि स्थिति गैला। बाक्सा जिल्ला हिसाबै जोंनाव जे 11टा समस्ति दङ बे 11टा समस्तियावबो जोङो UPPLआ देरहासार जानो जोङो हासिगोन। आच्छा सार नोंथांमोना बे जि लाइमोनफोरखौ लानानै माखासे बिथिङाव सावरायबोबाय थादों बे समाव लाइमोन बिदि राहा लागोन बा बेबस्था लागोन। नंगौ थांनाय 17 बोसोराव BPFआ बा हाग्रामा महिलारि बिथाङा लाइमोनफोरनि जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय खुनु मोनसे बेबादि हाबाफारि लायाखै। बिथाङा जों लाइमोनफोरखौ इयुथ केम्पआव दोननानै बाहायनायनि अनगा बिथाङा खुनु मोनसे बेबादि लाइमोनफोरनि उन जोलैखौ बा लाइमोनफोरखौ लानानै खुनु मोनसे बेबादि मोजां खामानि मावनायखौ जोङो नुवाखै जायनि थाखाय जोङो बुंबाय थादों जे जों लाइमोनफ्रा जोङो सांग्रां जानांगोन आरो सांग्रां जानायनि गेजेरजोंनो जोङो सोलायनांगौनि थाखाय मोनसे मोजां खुंथायखौ लाबोनो थाखाय जोङो खामानि मावनांगोन मानोना जोङो जोंनि खामानि मावनायनि गेजेरजोंसो जोङो मोनसे मोजां सरकारखौ लाबोनो हागोन आरो UPPLआ जोङो पावाराव फैयोब्ला जोङो जोंनि बे लाइमोनफोरनि जे समस्या जे आनएमप्लयमेन्ट इसु जे निबुनुवा समस्या बै आनएमप्लयमेन्ट इसुखौ जोङो फोजोबस्रांनो थाखाय जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सारा बुंबाय थादों जे जोङो बोसोराव 1 लाखनिबो बारा लाइमोनफोरखौ लानानै जोङो बेबादि थांनानै थानायनि राहा लामाफोरखौ जोङो खालामनानै होगोन। बावैसो सिगां डक्टर रंजालि बिथांमोना दैदेननायाव मोनसे मानसिखौ मोसौ बानायनानै हालेवनाय गोबां ससियेल मिडियायाव चर्चा जाबाय थादों नाथाय बेखौ माबोरै बे जोबोद दुखुनांथाव जोङो आब' अनजालि दैमारिखौ जोङो सासे गोरों आइजो हिसाबै जोङो गनायोमोन किन्तु बिथांनि जे कार्यकलाप नैबे थांनाय मास मोनसेनि गेजेराव जोङो जे बिथांनि माखासे स्पिच होनाय बा बिथांनि जे माखासे बेबादि मेल मिटिंफ्राव माने भाषण लाखिनाय जोङो नुदों जे बिथाङा माने प्रलबननि थाखायनो बा प्रलबनाव गोग्लैनानै दिनै बिथाङा गावनि जे रोंगौथि दंमोन बेखौबो बावनो हमबाय आरो दिनै देरहानांगौनि सार्थआव बिथाङा जेमन तेमन बेबादि स्पिच होगासिनो दङ बिथांमोनाव खुनु मोनसे भिजन गैया जास्ट माने ओरैनो मा होनो बेखौ फैसा खामायनांगौनि थाखायसो जोङो बिथांखौ BPFआव थांदों जोङो सानो मानोना बिथाङा जुदि BTR एकर्डखौ जुदि गनायोमोनब्ला बा जे सुक्तिखौनोखि गावनिनो आंगोनिबो आंगो बिदा NDFBनि जे फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि बिथाङानो बे BTR सुक्तियाव सासे सागानकारि आब' अनजालि दैमारिया जुदि गोथौयै जुदि सिन्था खालामनायमोनबा बिथाङा मालाबाबो BPFआव जइन जानाय नङामोन आरो बेबादि BPFनि जानानै खामानि मावनाय नङामोन जोङो बेखौ सानो किन्तु दिनै आब' अनजालिया थाखा फैसानि लबावनो बेबादि BPFआव हाबैबाय जोङो बेखौ बुंनो हायो।
नंगौ जे थांनाय 17 बोसोराव BPFआ जोंनि मिडिया बा रिपर्टार्सफोरनि थाखाय खुनु मोनसे बेबायदि जौगाथायनि खामानि बा बिथांमोनखौ थांनानै थानांगौनि थाखाय खुनु मोनसे राहा लामा खालामनानै होआखै खिन्थु जोंना मानगोनां आफादगिरि सारा अलरेडि बुंखाबाय जे जोङो रिपर्टार्सफोरनि थाखायबो जोङो आसनि लागोन आरो बेयो जोंना अलरेडि जोंनि इलेक्सन मेनिफेस्ट'आव दंखायो बट माने पर्टेलानो जा जिखुनुआनो जा जोङो बुंदों एस ए हल मिडिया हिसाबैनो जे दङ जोङो बिथांमोननि थाखाय जोङो आसनि लागोन